खुलुमबाय। सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 26 आगस्तनि बिसानाव फारियै बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि मोनाबिलि दैमा सेराव बि आरो आं बिश्वनाथनि सनिया बसुमतारीनि जारां सानखौ नेनाया, बाक्सानि रैदोम बर'नि आं थेब मानसिसो, गहपुरनि निरन्जन बसुमतारीनि जोनोमगिरि बिफा, मिजिंरानि नार्जारीनि सिमांनि अनजालि, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि अनिल ब्रह्मनि फुंबिलिखौ नोजोर बोना, समेन नार्जारीनि अननायनि दौलें, बिसारसिं बसुमतारीनि दिबाना, पद्मिनी नार्जारीनि गोसो थोनाया मा, बाक्सानि सुबिराम बर'नि मादि बायगर सानब्लावरि आरो उदालगुरिनि कुनालराज बर'नि निजोम हाइकु खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांनि बेसेन बर' लिरथिखौ अराय दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।